Jotono lamsawo jenebo Smile TV channel. Hambai ke sari kaham jarao tini 3 तारीख 10 मार्च 2021 नाइदि हिता तिप्रा माहिरे तिप्रा मथानि लिडार्स विभिन्न सोशल मीडिया रो बा विभिन्न प्रोग्राम रो जाति भेदाभेद खेनमा एवं तिप्रासा निमसियो तोने रनो पर्यन्त देवर माबाय जमातिया फेलेनिमा जमातिया बे ग्रुप फेलेनिमा इनके देवर माबाय ग्रुप फेलेनिमा के देवर माय कलि फेलेनिमा माबदि खेनमा से ब्राउता असा दं लाइथनाय वो सामा दं लाइथनाय मासो केहा तिप्रा मथानि एमडीसी चिनि ऑनरेबल उमार शंकर देवबर्मा बंसाव केहा जमातियानि साकाव स्पेशली चिनि मेडम पाताल कोइना जमातियानि मेडम पाताल कोइना जमातियानो एमन बासा साहाजे बाके सादे मामफम सामिया शेष पर्यायाव कासु जरा सहाजे जमातियाराव तिप्रावस काव प्रिसिप्र दाउदिराव सहाब्र जमातियारावले तिप्रासा समिया तिप्रावस काव जमातियाराव प्रुइ आसु जरा कावसा इनके बके थांसा नेवथ देबो थांसानि सामुदा केदे इनके आबन कुये त्रे साधना का चिन ब्रो रनो इया के बो चिनि ब्रह्म नाव चिनि जुइनो वेक्टर सार केहा माने सोशल मीडिया फाये काव साफाइनि ब्रो रनफो केहा आलादा लैंग्वेज दं एवं आखिबो चिन फनो लैंग्वेज निबो पांदाव गवर्नमेंट रिकॉग्नाइज केनि नाव आरि साफाइनि आबरो बामा तिप्रा मथानि लिडार्स रो बिनि साकाव अनेक काव हमिया सा माइसा रिया रो बांग्लादेशी गोबे आबदे रोकिए सा अब सानेके स्पसा के लीलापति देवबर्मा बीडीएम देवबर्मा के जिया देवबर्मा अब देखे तिप्रा मथानि बांग्ला लिडार्स रो बोदिखे काव सा दं जाति बाय जाति थालाय तो मन से स्काउनि नाय दं आर बाले थांसानि काव सा आर केमबे जों जत तिप्राबासि जेनि कंथाय बारा मिथिनायनि ना तिप्रा मथा जातिन बाव सामुदाम दे नाहितबा पॉलिटिकल बाव पांदो सामुदाम दे निजेन हो फाइटिन बाव पांदो सामुदाम दे आबो जों जत मिथिलायनि ना मामी के नाय हिमब्र जखनि तिप्रा मथा हि सामुदाम ये दल बांये फाइमन लगे लगे पॉलिटिकल बाइक्लाय लाइफनाय एडीसी इलेक्शन स्कामचियो तिनिन जराव तिप्रासा थांसा हि सामुदामनेराव तिप्रासा निसाखौ जों खानाव एवं जाति द फन जों थानि नाव हि बाइक्लाय सामुदामनेराव तिन लासिए तिप्रासा निसाखौनो ब्राव तंके तोके बाय दं तिनि लाइफनाय जे तिनिन जराव चिनि हिसाब जखनि एडीसी इलेक्शन ब्राव पाये सरकार फाइमनि लगे लगे मसा जरा तिप्रासा निसाखौ ब्राव टर्चार खेथा मसा जरा ब्राव माहेनाय नो बुफाइखा 137 खान नो ब्राव सावमबाय बुफाइमबाय रुफाइमबाय के इनके केहा नि फिसारि राव मिथिराव लुसिया आरम फैया बागान राव सहा एवं बागाननि जे फल फक्रा राव ताइ फै हाबदि खेनमा तिनि लासिया फनो ब्रावनि तिप्रासानि साकाव बदि खेनमा हामला के दं इनके ब्राउ सामुदामले तिप्रासान बो पांदो सामुदाम दे नाहुइतोबा बिंबो पांदो सामुदाम दे आवले जों जतन चिनेनो आखिमबो पांदो जों अनेक दिन भाइया जों बदिखिनमा काउ साया आरो ताओके जों बाद्द बस काउ सन्मान बो पांदो बाद्दंये भाइया मासा फाइमसे आरके मय आं जतन चिनि तिप्रा राज्यनि अंथाय बारानि साकाव बनो मेसेज आखि मय जों जतन चिलायनि ना स्पले फेक सामुदाम स्पले बुबिमा सामुदाम आसुहु नायदि ब्राव चिनि कंथाय बारानि साकाव बदिखिए माने 10 रुपये 10 रुपये खेमथावया ताओके माखे बितों ताओके ब्रावके जाति बे जाति फेलेन माने सामुस्र से सामुदाम जोंनो हियाव रियाव
Bangladeshi go back ni Riang Bangladeshi go back ni ke Jamatia no bo hi na ka Jamatia yaro ageo tiprao se prui abde ro hi ha inke body ke jodia song to hangke inke bo tipramo thapar tini supremo bo thaimano kaham ki bichar kiye naining tho inke Riang ro mambo ye Bangladeshi go be unti ebong Jamatia role mami ageo tiprao prui be konti abono kahamake prao বিচার বিশ্লেষণ খেলে এবং কাহামাকে যত গ্রামে টাউন তো নেই বিচার শুনসাবো কাউ সাকলে নিয়ে